बे दंगखौ नुबानो आङो बिबारिमोनखौ गोसोखाङो आरो न'खौ गोसोखांहरो। बिबारिमोनखौ गारना फैनानै आङो बेसेबा दुखु मोनदों। थेवब्लाबो उफाय गैया, फैयाबाबो जाया। आं थाबा बेसेबा खुसि मोनखायो गथ'फोरा। र' दायो फनखौनो खालायनांगोन र'। बेयाव फैनानै माबा थानो सुखुवा सुखुवा मोनगासिनो आङो मानोबा। थांगोन र' आङो, साननैसो थानानै थांबावगोन आङो। ओइ, नोङो बेयावसो दंफैयो? ओं। नोंखौ बेसेबा नागिरगासिनो आङो, नों आरो बेयावसो दंफैयो? औ, बे दंग'नि नाफोरखौ नायबाय थादोंमोन आङो। लाइमोन, नोंखौ माबा दिनै बेसेबा समायना नुखादों। समायना नुदों? औ, नोंखौ नायबाय थानोसो गोसो जादों आङो। नायबाबो अहायाखै आं नोंखौ। बिदि नायबाय थानाङालै आंखौ। आं बिदि नायबाय थाबा लाजिनो ओंखारो। मानो नायबाय थागोन आङो? गावनि बयफ्रेन्डआ नायनायखौनो लाजिबाय होमबा सना? लाजियोलै आङो, लाजियो। अनजालु, नोङो बेनिफ्राय थांदो। सनाथि आगैमोना नुगोन अबावबा। नुबालाय मा जागोनखाय? नाङालै, थांदो ना अनजालु बेनिफ्राय। दे थांगोन दे। आंनिथिं खेबसे मोखां जानाय। जाबाय दे, मायो? लाइमोन, आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु अनजालु। थांदो थां। सनाथि आगैमोना मोनफैबा मा जोंफोरखौ सोब खालायगोन माथो। थांसै दे थांसै, एसेबां गिखायो। गियाबा? दे थांसै आङो। दे थां। खामानियाव थांखानोसैबा? औ, थांखानोसै आङो खामानियावनो। ओंखाम जाबायबा? औ, जाबाय दे। ओइ लाइमोन, आं नोंजोंसो जाफानो लुबैसोयो, नों आंजों मानो जाफाया सानसेबो? जागोन दे मालाबा। बिसोरो सोब खालायगोन होननानै जाया आङो। नंगौ, दे थादो, थांसै आङो। दायो फैनायाव मा लाबोनांगौ? मम' ना चावमिन? खिन्था, ना सिंग्रा? आंनो मम' लाबोफा। आं मम' जानो बेसेबां मोजां मोनखायो। आरो सनाथि आगैया सिंग्रा जानो मोजां मोनो। सिंग्रा लाबो बेनि थाखाय। दे जागोन दे। अनजालुआ मानसिया मासे मोजां, आंखौ अनसोयो। देनांबा हाबा जाखांनायनि उनाव आंखौ बिदि अनगोन ना अना? बा दिनै मार बुरजा हाथाय खालायनांगोन, मागोनि हाथाय ना? माबा मोसनो आब', दिनैनो गासैखौबो हाथाय खालायगोन होनबा? माइब्रा माइरं, सिबिं, गुरु मिथाइ, सिनि, बेफोरखौबो गासैखौबो खालायजोबगोन आरो। औ, खालायगोनथ' आरो। ओमफ्राय फैसायालाय? फैसा दंमोनखाय मिलायगोन फैसाया? फैसायाथ' बारा गैया, थेवब्लाबो मिलायनांसिगोन आरो। आब', हाथाय खालायनायनि उनाव जुदि फैसाया थाइबा बा 10 थाखा आग्लायो, होमबानिया साना भाजा जागोन दे। जागोन दे, जानो हागोन दे। आया, मा आब'निया दाबो जायाखै नामा? मा एसेबां गोबाव ओंखारो बियो? आब' मा दाबो ओंखारखायाखै ना मायो? र' नै जाबाय र', दख'ना गानगासिनो। आया, दाहालागै दख'ना गानखायाखै होमबा? दहायनिफ्रायनो ओंखारगासिनो, दाहालागै जाला। र'लै नै जाबाय। दे फै, दा सानजौसिगोन, सानजौबा आरो मोननाय नङा। नै जाबाय। बेसेबा गोबाव ओंखारखायो आरो अबावबा थांनो गोनांबा। थुदो दानिया, जाबाय दे। जा लावगिगि नुखादों दख'ना गाननायखाय। लावगिगि नुखायो आंखौ दख'ना गानबा। नोंलाय मानोथ' दख'ना गानासै होमबा? आं दिनै गानथ'ला दे, माबा बासोदों आं गाननो। ओमफ्राय मोस्रोम फैसाखौ लादोंना? लायाबा। नङा, नोङो आरो बावगारोना मालाबा। आजिखालि बावगारलालै, आङो सिगांसो बावगारोमोन। सिगाङो फैसानि बेग माने गोमायोमोन आंनिया। नोंसोरनिखौ खेबसे खोमानाय आङो। ओमफ्राय रायजासोनोसै आङो। लाइमोन आब'नि फैसा, ओमफ्राय नोंनि फैसा, ओमफ्राय माबा लाइमोन आब'नि लिपस्टिकबो दंमोन खोना।
दङमोनथ' आरो लायमोन आब'निया 19 ताका ओमफ्राय आंनिया थाइबा ओमफ्राय नोंनिया बेसे दङमोनबा आंनिया थाइसे आथोना दङमोन जाम्बिरिनो बोरै लानाय मोनबा खोमाजोबनायसै फैसा लिपस्टिक गासैखौबो बै फैसा बेग गोमानायनिफ्रायनोथ' आङो दानिया मोजाङै लाग्रा जाबाय थुदो थांसै गोबाव जागोन अबावबा थु मागोनि हाथायलै बेसेबा मानसि जाखागोन न थु दे होनबा गायदे आबै लांनोसै आङो बोरमाखौ दे सनसपित आबौ लांदो दे र' गायदे आबै बेसांसो मोनबा होनांगौ बोरमाखौ आंनि अनुमान 40,000 50,000 मोननांगौ आबौ न' ना मा बुङो आबौ मोनालै आबै एसेबां दाम मोननाय नङा मायो 40,000 50,000 मोना आंलाय मोनगोनसो सानदोंमोन मोनाहाय फिसा एसेबां दाम मोननाय नङा रखरा होनबा बेसांसो मोनगोन आबौ नों बुंलाय माबै 7,000 नङाबा 8,000 मोननो हानाय मायो 7,000 8,000 आबै गैलालै बेखौनो आं सानदोंमोन सालारि 50,000 नङाबा 40,000 मोनबा आपेल मबाइल बायनो जमायना दोनगोन होननानै दालाय मा जाबावगोनसै टुनटुलाबो दाहालागि फिसा जानोबो हुवा गोसोथोआखै दे लासैनो गोसोथोगोन दे नोंनि टुनटुलुआ हौवा दा बारा देराखैना ओगलै आबौ माला देरगोन माला हुवा गोसोथोगोन माला फिसा जागोन गैलालै आंनि सिमाङा माला जाफुगोन नांगौमोनलै आंनो आपेल मबाइलखौ दे लासैनो लानो हागोन दे एसेबां दामिनि बुस्थु एसेबां थाबैनो लानो हायाना एसे सम नांखागोन नंनायालाय नंगौ र' माता दे होनबा आबै थांसै आङो गोबाव जागोन अबावबा दे थांदो सनसपित आबौ थांदो जोंबो थांगासिनो नोंनि उन मानोना दिनै बोरमा खासि फाननायनि आंहा दख'ना गोदान फालि गोदान ब्लाउस गोदान बायनांगोन ना दे थांसै दे गियायै दुगैयाखैबा माखारै दुगैहैथां ओंखाम सङाखैबा माखारै ओंखाम संहैथां माखारै हाथायाव थांनांगौ दख'ना गोदान ब्लाउस गोदान फालि गोदान बायनो र' सबादि आयै सलखान्थे गाथुनि जा जेबो जाथ'वाखैना बेनिखायनो मिनिनोबो बोलो फैयाखै र'खरा आंबो माखारै खिहैनोसैलै खिनानै ओमफ्राय दुगैनोसै दुगैला खोमा दे गोजांसोदों माथो दुगैयाबाबो जागोन खिनानै आथिं आखाइ सुनोसै ओमफ्राय आरामसे क्रिम स्रिम पाउडार सुनु काजल लिपस्टिक नख पालिस लागायना थांसै आरो सोरथ' सिनाय हागोन देनै आं बे दुगैना फैयाखै होननानै र'खरा खिनो ओंखारजोब्बाय थांसै फैलै मा एसेबां अख्रा बोरमायाबो गोबाव जाबाय दा बिख्रियानो थांनाय नंला खोना मेंनायसो मोनबायलै बोरमाखौ बोयै बोराय देहाना दसे जिरायथ'नोसै खोनालै माथो बोबाबो फैला गायदे आबैया सानगासिनोसो खोना बोरमाया बिख्रि थांबाय होननानै ओजोंबादि नै मोनहैयाखैनो हाथाय खलासिमबो सासे होना होनाय थाबा मोजां जागौमोन राजा ला आयु माथो आपेला थाइसेल'सै आरो आपेल दोनग्रा माबायालाय अबाव थांखो माथो मैयाल'सो आपेला बुरजा दङमोनलै दिनैलाय मा थाइसेल' जाना दङ बै आदायानो जादों खोना आरो बेसेबा आपेल जानो हागौ बियो आंथ' थाइसेबो जायाखै लाबनायनिफ्रायनो आंनो जाना दोननोसैलै बे थाइसेखौ
आयु माबा खिनोसो ओंखारलायबायलै आंखौ। माबा मैया मायबा मायबि जानानै खिनायसो जाबायलै आंना दिनै। जानाय नंलालै खिहैनोसै आङो। मिसकल अखानि बानि मिसकल। आगोलसो मानसिफोरा मिसकल हरसैमोन, दासो मिसकल हरनाया बन्द जाबाय। दा आरो रिसार्जफोरखौनो बेसेबा बुरजा बुरजा सोखानांगौ बाला। गोसोथोनाय गैयाबा मबाइल लायाबाबो जायो बालनि। रुखरा फैसा माखाखौ सोना लानोसै मबाइलाव, ओमफ्राय रायज्लायनायबो रावबो गैलाबा ओरैनोसो थांगारजोबो बेलेन्सफोरानो। माबा बे आपेल थाइसेखौ आङो नायबाय थानो हालालै। आंखौ जा होनना बुंगासिनो आपेला। बिदि सोरबा नायबाय थानो हायो आरो बाला रावबो जायाबो, आंनो जाना दोननोसैलै। मैयाबो आङो खाततासो जाखादों रुखरा। बे थाइसेखौबो जाना दोननोसैलै। मालासिया बेसेबा गोथावखा रुखरा। खतम। बिसोरहानि न'आव रुवाथि थानो फैनायनिफ्रायनो बेसेबा मोनजागासिनो आङो बाला। उदैयानो पेटलेटलि जालायबाय आंनिया, आरो मोदोमबो ओंखारबाय आङो। मिसकल अखानि बानि मिसकल। आयौ आपेला अबाव थांखो? आयु जोंनाव मा मोदायफोरसो दङ नामा इलै? मा बुस्थुफोरा हारसिं हारसिं गोमाबाय थायो? बेलेग बुस्थुआ गोमाया र', बै जाग्राफोरानो माबा गोमाबाय थायो। आइखौ अजा नायनो होनांगोन र', जोंहानियाव रायख' हाबना दङ खोना। नायनाय दसेनो बोरै गोमायो। आङो गिनायसो मोनबायलै बाला। बेनिखायनोथ' जाग्रा बुस्थुफोरा खम जाना थायो खोना, गोमाजोबना थायो।